खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 सेप्तेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबाफोर नाजानाय दंब्ला बायदि मोजां खाबु मोननो हागौ। मोजां सान। वृष राशि। नोंथाङा रावजोंबो दावराव दावसि गैयाजासे सुखुयै थानो हागोन। सुखुनि सान। मिथुन राशि। नंखाय बाथ्राखौ लानानै गुबुना गाज्रि मुं लानानै बांसावनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। कर्कट राशि। जोबोद गिदिर जेंनायाव गोग्लैना थैनायजों समान जार्लायाव गोग्लैनो हागौ। गिख्रंथाव सान। सिंह राशि। नोंथाङा दिनैनि सानाव सोरजोंबा गोसो थोलायनो हागौ। सुखुनि सान। कन्या राशि। नोंथाङा गाज्रि आखुनिफ्राय बारग'नानै सोरनिफ्रायबा मोजां शिक्षा मोननो हागौ। तुला राशि। माबाफोर गाज्रि खामानि मावफ्लांना गोसोआव गिनाय मोननो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। वृश्चिक राशि। नोंथांनि मेगना हरखाबै गाज्रि जानो हागौ। जोथोनै लाखिनाया गाहाम। धनु राशि। मोजां हाबा मावनो थाखाय गुबुननि थुलुंगा मोननो हागौ। मोजां सान। मकर राशि। गिदिर जेंनायाव गोग्लैनांना नोंथाङा जिंगासिनांनो हागौ। गोसोखौ हमथाना थानांगोन। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो नाजाथाबनाय हाबाफोर दंब्ला मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ। मोजां सान। आरो मीन राशि। नखराव खैफोद जादोंब्ला नोंथांनि दोहोना जोबलांनो हागौ। दुखुनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।